मर्निं लोगोफोर नै जोंनिखिजा दिनैबो बिराद थान्दा अखा दोमैनाय अखा दोमैगासिनो खुवा खुवा थांबाय दं बाहेरावसो एकदमबारे थान्दा फिसाजोखौ बाहेराव दोननायाखै एकदमबारे थान्दाथार सोरखौ आंनिखौ एकदम गुसु ओंखाम संदों ना दाबो उन्थियाखै गोजांनायनि थाखायनो कम्बल गांनै गांथाम फिनानै होना दोनदों नै एकदमबारे थान्दानि थाखाय हायथुआ जि थान्दानि खोमसि जाफैजोब्बाय खोमसि सानैसो गुसु एकदमबारे गुसु एकदम गुसु खुवाखबाय दं मागोआबो गाबोन बुधबारै नांसिगोन मागो एकदमबारे मागो फैनायनि थान्दा आलु रुफागे बेसे दे बेसे malam masih mau bersenggak baik orang jangan di sepuluh tahun gusu dan gustu guys mana ini gudung alu bakal angkat dan mami sekali mana mami ada sekali nasi plate zaben siapa ini itu betul kok